फैला आदा दिनैलाय मा दिन्थि फैलायखो मैयाबो बिदिनो दाबिनानै लांलायबाय थावखौ आरो दिनैबो बेबायदि खालामफैबावबाय नोंसोरो जोंलाय बिदिलाय अबाव हरबाय थानो हानो फैला आदा दिनै खनसेखौ लांनांला फैला आदा मालाबा लांफैदोलाय जोंहाबो बिराद डिस्टार्ब जादों नै जोंहा लावदुमा बिराद रागा जोंसोदों जोंहा एल'ग्राबाय बारासो दम देखायबाय थानाङा नोंसोरो बे जोंनि जायगायाव थाव दिफु खुलिनानै साला पेट्रल पाम्पआ सावजाजोबगोनबो दिनै हराबा बे लावदुमा कन्ट्राक्टर मावनानैबो थोआखै साला बे आरो जोंनि जायगायाव बेबायदि सोङा हौवा बेबायदि थाव दिफु खुलिफैनाया सावजोबगोन नोंसोरनि थाव दिफुखौ हाबाब फैला नोंथां दिनैलाय मासे गरम गरमब्रा खोथाफ्रालाय हाब मैयाबो हरबाय आरो दिनैलाय बोरै हरनांगौ जाखो जोंहा बिराद लकसान जागोनलै फैला नोंथां मालाबा लांफैदो दिनै हरला जोङो खोनाबायना फैला आदा लावदुम नोंथां नोंसिनि बे लिलि लाला बाथ्राखौ जोङो खोनासंनो फैयाखै जा बिदों बेखौ दलर हरबानो जाबाय नङाबा उरायहोनोबो हागौ जों दानो फैला बाहाय आवरायजेनदो खामानिखौ बांद्राय बेबायदि रायलायबाय थाजाया आदसा एल'ग्रा नोंथां बेबायदि नांलायबाय थानो ना जोंनो दलद हरनो थाख्लाय नोंथां नेवलायनि बारनानै जोनथारनोसै नामाब्रा मासथायनि रागाया सानथारालै आंहा हाबाब फैला नोंथां बुलाय मारनोसै होनबा नायदो होनबा आंबो होनोसै टाइगारनि नोंलाय मा फाट्टा मोनो नोंलाय फिसासानो आंजों हागोन नालाय नैबे एल'ग्राजों साला आखाय थाइसेनो गारथावखागोनलां नोंखौ साला फैला सुवाद रेडि फैला नोंथां बे एल'ग्राखौ नांनाय जायगायाव होखा खनसेयावनो थैनाय बायदि साला सुवाद एल'ग्राखौ नैबे लावदुमखौ आं होख्लायगोन साला सुवादखौ साला जोङो थाव बाखि हराखैना नोंसोरो